स' आं दा माइ ओंखाम दाउदै बेनिफ्राय बायदिसिना होदेरनानै संनो नागिरदों दा माबायदि जायो नायदो। दाउदै होबाय थोबा नै दाउदै होबाय माबायदि मोनजागोनथाय जानाय नायनि। दाउदैखौ मोनहोनांगोन आरोना मोनहोनानै जिरनांगोन। आं माइरं सुनि र' माइरंबो नांगोनथ' माइरं सुनो नागिरदों र' माइरं सुनि। दाउदैया मोनबाय बेखौ दा बोखारनानै जिरनोसै आङो। दाउदैया मोनबाय आरोना जिरनोसै दा। दाउदै जिरनि नांगौ नालाय बेखौ जिरबाय आरामसे जिरगोन। स' दाना सिकेबार गini मोनबाय नालाय बेखौ आरामसे हागोन आं दा संख्रि हाबाय आङो मोनब्रैखौ होबाय। थाव होनोसै आङो। थाव होबाय संख्रि नांनाय बायदि बेनिफ्राय हालदै बेनिफ्राय दाउदै होनोसै बै
संख्रिखौ नांनाय बायदि होबानो जायो आरोना बांद्राय गोबाबफोरा जानो सुखुनो दा खांसै मोनबाय नालाय आरो सिथोबानो खामोबो आरो थाव सेरफिनबाय एवनोसै ना एबाराव थाव सेरफिनबाय नैबे फासामब्राम बे फासामब्राम माने बेखौ एवखांग्रोनांगौ बेखौ माने खननाय जानांगौ नालाय मोननै सामब्रामा मोनसे गिदिर मोननै साइजनि आरो मोजां एवगोन मोनबाय सामब्रामखौ माने मोजां एवखांनानै खांसै आरोना आं बेखौ आरामनो खांबाय दाना नैबे गिदिर जाबाय गिदिर साइजनि आरोना मोननै साइज नांगोन सामब्रामा गिदिर साइज जाबाय गिदिर साइजनि सामब्रामा नोंनि नांनाय बायदि संख्रि होदो दाना नोंनि नांनाय बायदि संख्रि दाना हालदै होफिनदो नांनाय बायदि हालदै दाना दाउदै सरि नैबेखौ होनांगौमोन नैबे हाइजेंमोन आरोना हाइजें होनो बावदों जेबो नङा दाबो दाना दै दाना माइरंखौथ' सुखाबाय नालाय बेवहाय सुदों आङो दाना माइरं माइरंआथ' मोननाय नङा सिथोबा बिगुर बहा नाङो दानाथ' माइरंआथ' मोननाय नङा नालाय दै एसे होबावदो आरोना
दाना सामब्राम होफिनदो दहायनि खांनायखौ होफिनबाय आरोना आङो खांनायखौ होफिनबाय आङो दाना नैबे गंगार दुन्दिया होबाय बेनिफ्राय नैबे मा होनोमोनलाय हाइजें बिलाइ बांद्रायगोन एथ' बुरजा होला आं बेखौ खांफिनबाय आं माखासे खांफिनबाय दाना खोबनांसिगौ आरो दाना खोब्बाय आङो गोदौथोंसै सरि बिनि थाखाय बानलु होनबावदों आङो बानलु होफिनसै नै दासो जेबो नङा बानलुआबो जेबो नङा आरोना बानलु बेफोरो होजाफिनो माने गोदौखायो नालाय नैबे जिरा देनाय दाना खोबफिनदो आरोना खनथाम गोदौ होनांगोन आरोना माने ओंखाम मोननांगोन नालाय ओंखाम गोदौ होनानैसो बेखौ खांगोन आरो आङो दा नायदो नायदो दाना नायनोसै वाव गोथाव जाथारो जानो नै जाम्बा न' नै आंथ' दानो देखाया 1K जाबासो देखायगोन आं मोखांखौ आंनि मोखांखौ आरोना जेब्लासिम जाया अब्लासिम नुबाय थानाय नङा आं मोखांखौ सम सम बिदिनो बानायबाय थानाय जागोन आङो खामानियानो आंना एसे बिजि नालाय माने न'आव थानाय जाया आङो बांसिनानो सम सम बिदिनो सप्तायाव खनसे फैयो न'आव नायदो नै ओंखामा बेनो माइरं माने दावदै ओंखाम संनाय आरोना माबायदि जायो जानाय नायनोसै आंखौ नुनाय नङा दे आं देखायथ'वा दानो गोथाव जायो आरोना